खुलुमबाय गोजोन फुंबिलि बड'लाइभ 24 नि स्टुडिअ आं जनाली बसुमतारी। केबिनेट मन्त्री बर'न बर'नि बाख्नायजाथाव खामानि माजबादाव 100 टिबि बेरामिफोरनो जाग्रा आदार जगायना होदों मन्त्री बिथाङा आरो मन्त्री बिथाङा फोरमायोदि इयुनावबो बेबायदियैनो हेफाजाब होलांबाय थागोन माजबादाव थानाय टिबि बेरामिफोरनो फोरमायनो लादों माजबादनिफ्राय गिबिसिन रादाब दिनै बड'लाइभ 24 आव। मन्त्री बर'न बर'नि बाख्नायजाथाव खामानि 100 टिबि बेरामिफोरखौ हेफाजाब। टिबि बेरामिफोरनो जाग्रा आदार जगायना होदों मन्त्री बिथाङा। अरां सुबुं सावस्रि मिरुनि लांगोनायाव हाबाफारि इयुनावबो टिबि बेरामिफोरनो हेफाजाब होलांगोन फोरमायबाय केबिनेट मन्त्री बर'न बर' बिथाङा। अराङाव मन्त्री बर'न बर'नि बाख्नायजाथाव खामानि मन्त्री बर'न बर'आ अराङाव 100 टिबि बेरामिफोरनो जाग्रा आदार जगायना होदों। हान्थामेला बिफाननि मन्त्री आरो माजबाद बियाबनि एमएलए बर'न बर'आ माजबाद बियाबनि 100 टिबि बेरामिफोरखौ हेफाजाब होदों। डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटि NTEP उदालगुरिनि बानजायनायाव प्रधानमन्त्री टिबि मुक्त भारत अभियान टिबि फोजोबस्रांनाय केम्पेइननि सिङाव मन्त्री बिथाङा 100 टिबि बेरामिफोरनो मोजां आदार जगायना होयो। जों बयबो मोनथियो टिबि बेरामाव जाग्रा आदार मोजाङै जानाया जोबोद गोनांथार। बेनि गेजेराव मन्त्रीनि हेफाजाब। अरां सुबुं सावस्रि मिरुनि लांगोनायाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव नेमखान्थि बायदियै माजबाद बियाबनि 100 टिबि बेरामिफोरनो जाग्रा आदारनि थफ्लाफोरखौ गथायना होयो मन्त्री बर'न बर'आ। बे हाबाफारियाव उदालगुरि टिबि इउनिटनि सिनियर मेडिकेल सुपारभाइजार गणेश दत्ता, अरां सावस्रि ब्लकनि मावख'गिरि डक्टर बिनीता शर्मा, जिल्ला BTBनि मावख'गिरि डक्टर अरिन्दम बरुवा, नेशनेल हेल्थ मिशननि जिल्ला प्रग्राम मेनेजार नमल सिंह बरगयारी, जिल्ला PPM कोअर्डिनेटर बिलाट बसुमतारी बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लायो। जाग्रा आदार जगायना होनायजों लोगोसे टिबि बेरामिफोरनो सांग्रांथिबो होयो मन्त्री बिथाङा। माजबाद बियाबाव 120 टिबि बेरामिफोर दं होननानै फोरमायदों मन्त्री बर'न बर' बिथाङा। लोगोसे इयुननि समावबो टिबि बेरामिफोरनो हेफाजाब होलांबाय थागोन होनना फोरमायदों मन्त्री बिथाङा। जों बयबो मोनथियो टिबि बेरामा गोनां जायो मोजां जाग्रा आदार जानाय। बेनि गेजेराव मन्त्री बर'न बर'नि बाख्नायजाथाव खामानि मन्त्री बर'न बर' बिथाङा 100 टिबि बेरामिफोरखौ हेफाजाब होदों जाग्रा आदार जगायना होदों। नोंथांमोननो भिजुअल्स दिन्थिगासिनो अरां सुबुं सावस्रि मिरुनि लांगोनायाव बे गोनां हाबाफारि इयुनावबो टिबि बेरामिफोरनो हेफाजाब होलांगोन होनना फोरमायदों केबिनेट मन्त्री बर'न बर' बिथाङा। ब्लक PHनि सिङाव जोंहा उदालगुरि जिल्ला टिबि डिपार्टमेन्टनि जुगिदि मोनसे प्रग्राम लानाय जादों, हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय टिबि बेमारिफोरनो माने एसे जाग्रा मुवा होनाय। नैबे हाबाफारिया जाहैबाय जोंनि हादोरनि जाहा मानगोनां गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि मोनसे हाबाफारि। बिथाङा बयखौबो खावलायदों जे जोंनि जनप्रतिनिधि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ, बेनि बादै जोंहा फालांगियारि, बेनि बादै समाज सिबिग्राफोर, जायफोर गोसो गुदुं मानसिफोर, बिथांमोनखौ खावलायदों जे मात्र टिबि डिपार्टमेन्टनि जुगिदि बिथांमोननो मुलि जाहोनायल' नङा, बेनि बादैबो बिथांमोननि साइस्थ'खौ मोजां लाखिनानै टिबिजों जुजिनो थाखाय एसे मोजां जानायनि प्रयजन दङ। बे दिगावहाय गोसो गुदुं मानसिफ्रा बै बेमाराव गोलैसोनाय मानसिफोरनो एसे जाग्रा मुवा सहाय होयोब्ला बिथांमोना आरो बे बेमारजों बांसिन मोजाङै जुजिनो हायो। आरो एवारनेसबो होयोबा मुलिखौ जुदि रेगुलार जायोब्ला टिबिनिफ्राय आरामसे जोङो रैखा मोननो हायो, बा टिबिनिफ्राय जोङो माने एखेबारे मा होनो बेखौ हामो आरो टिबिनिफ्राय। दा नैबे खामानिखौ मावनो थाखाय जोंनि हादोरनि गाहाय मन्थ्रिया बयखौबो खावलायदों। आरो बे हिसाबैनो आं दिनै जोंनि माजबाद समस्तिनि गासै 100 जन टिबि बेमारिफोरनो आंनिफ्राय जाग्रा मुवा थफ्ला मोनसे रानना हरनाय जादों। आरो बिथांमोनखौ जों बुजायनाय जादों जे मुलिखौ कन्टिनिउ जाथारनांगौ।
6 मासनि कर्सआव जाहाथे सानसेबो एबसेन्ट जायालासे एखे राहैनो बे टेब्लेटखौ जाजोबो आरो बेखौ जानायाव देहायाव एसे दुर्बल फैयोब्ला खमजुरि जायोब्ला जों जि हरनाय काबुलि बुट होन राजमा होन सयाबिन होन ओमफ्राय दालि मुसुर दालि होन दाउदै होन बिनि अनगायैबो गावबो जि एसे हायो नाजा जाहाथे जोंनि देहाया स्ट्रं थायो मानो होनबा जखमाजों जुजिनांगौब्ला जोंनि देहाया स्ट्रं जानांगौ बेखौथ' जों नाजाबाय थागोन बे टिबिया जोंनिफ्राय जोबागौ माने जों नाजाबाय थागोन जोंनि माजबादाव गासै 120 माने 120 दङमोननो दिनै आं 100जोंनो होनाय जाबाय आं टटेल नाम्बार्सखौ मिथियाखिसै 120खौ मिथिनायबा गासिनोबो होनाय जागौमोन उननि पर्यायाव जायफ्रा मोनाखै बिथांमोननोबो होनाय बेबस्था लागोन आरो बे दानो जोबा बे कन्टिनिउ जाबाय थागोन टिबि पेसेन्टफोरनि थाखाय फुड बास्केट डिस्ट्रिबिउसन होननानै बुङो जेरै रायजोफोरनि दैदेनगिरिफ्रा एमएलए जा एमसिएलए जा बयबो प्राइम मिनिस्टारनि खावलायनाय बायदि टिबि बेमारिफोरखौ माने गोहो होनो आरो लोगोसे बिसोरखौ सापर्ट खालामनो थाखाय निउट्रिसनेल सापर्ट होनो थाखाय बेबायदि प्रग्रामखौ लानाय जायो आरो बिसेसकरि दिनै माजबाद एलएसिनि आन्दाराव जोंहा मानगोनां आसामनि मिनिस्टार ट्रान्सपर्ट मिनिस्टार बिथाङा 100 जन पेसेन्टफोरखौ दिनै एडप्ट खालामदों आरो बे एडप्ट खालामनाय प्रग्रामनि गेजेरजों रायजोफोरखौ सांग्रां खालामदों जाहाथे जेन टिबि बेमारनि जि मुलिफोर दङ 6 मास जानांगौखौ जाहाथे जेन सानसेबो दोनथ'आ जासे सानसेबो बाद थाङा जासे कमप्लिट खालामो नङाबाबा एमडिआर केसेसफोर जायोब्ला मुलिफ्रा खामानि होनाय नङा आरो नेक्स्ट बेबायदिनो कन्टिनिउ खालामनांगौ आरो एमडिआर केसेस जायोबा आरो 2 बोसोरसिम जानो गोनांबो जायो स' बेनिखायनो बे बेमारखौ गिनो गोनां गैया खिन्थु जानाय नियम बायदि जेरै थिननाय जायो डिपार्टमेन्टनि मावथि हान्जाफ्रा बेबायदिनो जाहाथे जों गासैबो रायजोफ्रा सापर्ट खालामो बेखौनो खावलायदों दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों आरो जानाय पुष्टिक आहार जेखौ बुङो जोङो माने जे जानायफ्रा जोंनि देहानि थाखाय नांगौ